Hey guys, welcome back to my channel. लोगोफोर दिनै मन्दिराव रिहार्सल नायनो माने मोसानायफोरखौ ना मा होनो रिहार्सल माने गोल्डेन जुबली ना गोल्डेन जुबली मोनफैबाय ना 20-22 मैया माइनावफोरनि मोसानाय सोलोंदों आरोना फोरोंगासिनो मा फोरोंगासिनो नै फोरोंग्राफोरा नै सिगां मास्टार आरोना बेबो मास्टार माबायदि नांदो मोजां नांदो फोरोंनो मोननानै बेसेबां एक्साइटेड जाना दङ होमबा बहुत ना मोसा जागोन मानसि बिराद जागोन ना गोजाननि मानसि लिंदों ना आच्छा बुंदो मानसिफोरखौ लिंना होबाय फैदो फैबानो जाबाय 20-22 तारिखाव 20-22 मा बुङो बर्तमान सोलोंगासिनो प्रग्रामनि थाखाय रेडि
लोगोफोर बिथिंबो नैया बे जाबाय सिख्लाफोर बे मिथुन बर' बिथिं आरो दैया माइनावफोर तो गाइस नोंथांमोना गासै फैलायबानो जाबाय गिदिरानो मार्केट बे डाइनिं फज' या हायजरा अरे भाई रुक वाओ गासैबो उन्दु दे पूरा पेट्रिक्स सोलिदो पेट्रिक्स दखना भाई नंगौ पजुरुआ इगन दरा लगाओ नायनो मोना दै नायनो मोना तो ओरैबायदि आरोना तो हेलो गाइस लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसैमोन एसे सिम्पल जाबाय आरोना लोगोफोर तो नोंथांमोना गासैबो फैलायबानो जाबायना 22 जानुवारि गल्डेन जुबली हिरिम्बा बाथौ थानसालि खैराबारि खाथियाव दं आरोना सिना खना होनो नोंथांमोना फैबानो जाबाय गासैबो तो बाय बाय लोगोफोर लाभ इउ